खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो खम समनि गेजेरावनो बिटिआर बिफाननि एबा मावफुं सोद्रोमा बिफानखौ खम समनि गेजेरावनो फोसावनाय जासिगोन आरो बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा गोबां बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों सोंलु खालामदों दासिमबो मानो थाखाय एबा मा जाहोननि थाखाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा एम बिफानखौ दासिमबो मानो गथायना होआखै हाग्रामा महिलारि बिथाङा सिङाव मा जादों होननानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंनाय एबा सोंखारनि बाथ्रा बे समाव नुनो मोननाय जादों बेरेखा दोलोनि गोबां सुबुंफोरा बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों दासिमबो मानो गासै 28 बियाबाव देरहानानैबो मा जाहोनाव दासिमबो एम बिफानखौ रानना होनो हायाखै सिङाव मा जादों होननानै गोबांनो सुंदु खालामदोंमोन नाथाय बेखौ नोजोर होनानै बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा फोरमायदों दि खम समनि गेजेरावनो सोरनो मा बिफान सोरनो मा बिफाननि एम होनाय जागोन बेखौ थाबैनो फोरमायनाय जासिगोन होननानै बे समाव फोरमायदों लोगोसे गिबियावनो खौरांगिरिफोरनो बे खौरांखौ होनाय जाग्रोगोन होननानै बाथ्रा बुंदों एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला गोबां रायजो राजाफोरा मिथिनो लुबैनाय जा एम बिफानखौ माब्ला होगोन बेखौ लानानै माबायदि देरहासार बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै मोनथिना लादिनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय जोङो इतिमध्ये प्रथेम स्पिकारनि जरियते जोंनि 40 जन एमसिएलएफोरनि जिथुनाखि अथ टेकिं समायखिरा लानाय बे हाबाफारिया जाफुंनानै थांबाय मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय दिनैनि दिनाव बेक्तिगत उसुबिदानि थाखाय साथाम मानिजाथाव एमसिएलए बिथांमोना शपथ ग्रहण लानो हायाखिसै बिथांमोननि शपथ ग्रहणा बा समायखिरा लानाया उनाव जागोन आरोखि दा बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय दिनैहाय जेबो माबा गैया आइडिया गैया सावरायनाय आइडिया गैया दा दसे उनावनो जोङो माने मा होनो पार्मानेन्ट स्पिकारनि सेलेक्सना जागोन आरो डिपुटि स्पिकारनि सेलेक्सना जागोन आरोखि दसे उनाव हाउसआव आरो बिनि उनाव हाबाफारि मथै जोंहा जायफोर दिनै बे प्रिथिबियाव गैला जायफोर जोंखौ नागारनानै इसोरनि खाथियाव थांबाय बिथांमोननि मुङै श्रद्धान्जलि जासिनाय हाबाफारि थागोन बेखिनि बे थाबैनो जागोन नोंथांमोना एकदम थाबैनो बिनि खबरखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों प्रथम रिपर्टारफ्रानो मोनग्रोगोन दे रिपर्टारफोरनि गेजेरजोंनो जोंनि जिथुनाखि एगजिकिउटिभ काउन्सिल फोसावनाय बे फोसावनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो रायजो राजानो मोनथिहोनाय जागोन गोजोन्थों दा बेखौ दा हाउसआ सेलेक्सन खालामगोन आनोनिमास मोनसे सेलेक्सन प्रसेस दङ नियम मथे सेलेक्सन जागोन आरो बेखौ जोङो बयबो समर्थन होब्लानो स्पिकारा जागोन आरोखि नाय बेफोरो जेबो बाथ्रा गैया बेफोरखौ दासिम जोंनि लेभेलाव बा गभर्नमेन्ट लेभेलाव सावरायनाय जायाखै बे उननि खोथाखौ उनाव रायलायबाय थागोन दा बेफोरखौ जों रायलायथ'वा बेफोरखौ जोङो उनावहाय समजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गासैबो खोथाफोरखौ खोन्थानाय जागोन गासैबो खामानिफोरखौ खुला खुलि मावनाय जागोन आरो नोंथांमोननि गेजेरजोंनो गासैबो हाबाफारिफोरखौ बयनोबो खोन्थानाय जागोन आरोखि जाबायना